लोगोफोर गुड मर्निं खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामि स्कुलसिम बरायना बावहरनाय थाबाय नोंथांमोननि इन्टारेस्ट आं भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो। गुड मर्निं लोगोफोर नै दिनै बोथोरा दोमैलु अखा हादोंमोन हराव ओमफ्राय फुङावबो एसे हादोंमोन ओमफ्राय दायो नै गैथ'वा ओमफ्राय आं बैथिंजाय मैगं सायगासिनो लकेल मैगं नै बिथिंजाय दिंखिया सायगासिनो आङो दिंखिया ओमफ्राय बिथिंजाय दं सिब्रु ओमफ्राय नैबे लकेल आलु मामालानि ओमफ्राय नैबे गासैबो लकेल खांथिंनाय मायबा मायबि मैगं खुथ्रा खुथ्रि थुनथुनि बायदि बायदि मैगं लोगोफोरना सिब्रुआ जा गिदिरखा नैला इसेबां गोलाव गिदिरथार नैयावबो दंबयो बेबो गोरलैयानो बेबो नै सायखांबाय आं बिनि थाराखौ बिजौखौ गोरलै बेखौ दिंखियाजोंनो जागोन मिक्स खालामनानै दिंखियाया दाना खम जाबायलै नै लोगोफोर सायखांबाय आइया आरो लाबोदो दिंखियाखौ ओमफ्राय दायो सायजोब्बाय आङो बोथिसे जाबाय ओमफ्राय नै आलुखौबो फ्राय जानो लुगैनानै सायदोंमोन ओमफ्राय दायो सुनानै लाबोनानै संसै गखाय औवा फैदो लोगोफोर गखाय औवा नायनो फैदों बेटा मा फैदोलै नै मालाय बेटाया खुलुमनो रेडि है नोंसोर नाबायदो गखाय औवा बेटा खुलुमगोन दादा ओइ आलु एवखांबाय दायो दिंखिया नाय लोगोफोर जोङो फट'शुट खालामनो थांनि दिनै ओमफ्राय मोनसे प्रेंक खालामनो थांनि आरोना मोनसे प्रेंक भिडिअ माने इसोरनि बाजै मुनि फिसालाफोरा मियानिफ्रायनो आंखौ रेडि मोसानो लिंगासिनो आरोना ओमफ्राय थांथ'वा होननानै थाबाय थादों ओमफ्राय दिनै जों रेडि जाबाय इसोरखौ लिङाखै इसोरखौ खिथाथ'वाखै आरो ओमफ्राय मोसानो थांनि होनना खोन्थाहैनि नायनि माबायदि रिएक्ट होयो चल' बैसागो रंजानो थांनोसै गैयानो खोमा रावबो बैसागो थांनोसै नखा जोङो हे नै बैसागो मोसानो थांसै थाङाबा थांसै जोंहा मासे मति नुदों आंखो मति नुदों बाल
Nay fieldaव दिनै रावबो गैया नङाबा क्रिकेट खेला गेलेनो फैबाय थायो मानसिफोरा गामिनि सेंग्राफोरा Laki lang lagi. Siya ni kaya harus sama, boleh jauh ke mana? Oh, dia pilih mau. Nagan deh, sini sini mah. Bermalang nang gelya, apa tang sini mah?